बिबोनांनि हाबायाव फैदोंमोन रौतायाव नै दा उनावसो देखायदां फैगासिनो दङ deh, bisa. Nah, itu sih lebih hol. रौतायाव बिबोनांनि हाबायाव फैदोंमोन आरो दा नै जों थांनो ओंखारफिनबाय मोसागासिनो दं मोसाखावरिफ्रा बेम पार्टिजों Bye. Oंखारलांबाय सानसे औ दे खस्थ' मोनदों जेबो नङा लांनो हायाखै जेबो जागोन दे ओंखारलांबाय सानसे दे दे गारि लाबोदोंबा औ दे दे आइसु खावलि आइसु गारि फैदो साइड